माने निमखि मोखां आरो हान्टार बिनि एक्सप्रेसन हान्टार माने बेखौ जेब्लानो नुयो सासे हान्टार बायदि नुयो। सुबुङा जों आगोलाव बुंबाय थाखादों बेहा मोनसे कम्पानि दङ गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि मालिका कास्टमारबो गतिके बिथांनि ब्रेनाव बेबायदि गेसाव खोथानि बादै मा खोथा आसलते फैथावथाव गामियावसो दंफैयो दे खैला मैला दानिया खोनालायलायबाय मा गेसाव बेदर बानायग्रा कम्पानि न बेफोरबायदि खोनालायलायबाय बिथां एम राकेश ब्रह्मनि खुगानिफ्राय आरो खोनाबाय सोरनिबा मोखाङा निमखि खाथा निमखिजों जाग्रा मुवा बेसादजोंसो रुजुबावलायबाय। दा कास्टमा जेब्ला राकेश ब्रह्मनि समस्थियाव ओंखारहैनानै बाथ्रा बुंहैदोंमोन अब्लानि समाव बिथां कास्टमा माखासे बाथ्रा बुंदों गोख्रों राव बाथ्राखौनो होनदों। जानोबो हागौ बिथां राकेश ब्रह्मनियाव बिखायाव माबा सु हाबैदों एसे मोजां सुआ हाबैदों ओंखायनोथ' बियो माबा कम्पानिनो माबा माबि फेक्टरिनो बायदि रोखोमनो बा गोदाव सोराव खोथा बुंलाबायनायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे बियो राकेश ब्रह्मआ खुब सम्भब जानोबो हागौ बिदाय बे बारावनो मानो होनना बुङोबा इउपिपिएलनि भटआ बोखाव जागासिनो दङ ओरैबो थांगोन कंग्रेसावबो थांगोन बर'आथ' बोखावखाबाय आलादा आरो गोदान राजखान्थि दोलो दाबावोब्ला इउपिपिएलनि भटआ 100% गावनानै दङ बेफोरबायदि होनबा दिनै इउपिपिएलआ मा बे लाइनजों देरहानोबो हागौ जुदि खायदा खुयदा माबा माबि बे समाव पलिटिक्ससोथ' जों देरहायाबो बा माबा मोनसेबो बुंनो हाया खिन्थु पलिटिक्स नालाय देरहानोबो हागौ माखासे थाखा फैसाया जाया पावारा बारा फैसानि पावारा बारा बिहा सोरखौबा नोंनो 5 कोटि होनोसै नों लादो जिरायना थादो बेफोरबायदि बुंग्रा दङना ओंखायनो बेखौ नायोब्ला देरहाया नङा देरहानोबो हागौ आरोखि राकेश ब्रह्मनि माखासे बाथ्राखौ नायनानै लाग्रोनि। सुबुङा जों आगोलाव बुंबाय थाखादों बेहा मोनसे कम्पानि दङ गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि आरो बे कम्पानिनि मालिका कास्टमारबो गतिके बिथांनि ब्रेनाव बेबायदि गेसाव खोथानि बादै मा खोथा आसलते फैथावथाव बियो टटेलि माने आनसोशलिस्ट आरो ससाइटिजों जेबो मोनसे कानेक्सन गैयै सासे सुबुं बेखायनो बियो गोबां जायगायाव गावनि माने निमखि मोखां आरो हान्टार बिनि एक्सप्रेसन हान्टार माने बेखौ जेब्लानो नुयो सासे हान्टार बायदि नुयो आरो मोखाङा नायबाथ' माने निमखि फिथाया सा दखानाव मोनग्रा निमखिया बेबायदि बिनि मोखां थ' दिनै हाग्रामा बिथाङा बेफोरबायदि मानसि साथाम बिक्रम प्रहलाद आरो कास्टम दा बे सासेयाथ' रायजोनि सिगाङाव मालाबा खोथा बुंनायखौ नुदों नङा होनबा होननानै बिथांनि स्पिचआव प्रत्येकटा लाइननि उनावनो मुद्रा दस दं बेहा प्रहलाद होननाय सासे दैदेनगिरि बिपिएफनि बिहा माने मुद्रा दस गोनां मुद्रा दसासो बेबायदि प्रत्येकटा खोथानि उनाव नङा होनबा होननानै खोथाखौ रायलायो आरो गावनो जुदि लिडार बा रायजोनाव एथ'राब माने सोंनानै नङा होनबा होननानै गावखौनो लिडारसिप लानाया बेसेबां मुद्रा दस सुबुं दा दिनै हाग्रामाया बेफोरबायदि सुबुंफोरखौ लानानैनो बिटिआर ओनसोलाव आरो खनसे दैदेननो सिमां लानाया बिराद जाम्बाफोरनि मोनसे माने जाम्बा आखुफोरखौसो देखायगासिनो दं आरोखि बेवहाय आङो मोनसे खोथाखौसो एसे माने दुखु नांदों बेनो जाहैबाय मसलपुरनि समस्ति रायजो राजाखौ बियो जाम्बा होनदों माने मसलपुराव जाम्बा मानसिफ्रासो भट होयो होननानै दा गतिके बिनि फिन साजाखौ फैगौ बिटिसि निर्बाचनाव मसलपुरनि रायजो राजाया बिटिसिनि भितरावनो बांसिन हाइएस्ट भट 50,000 भट लानानै बिनि साजाखौ होनो थांगासिनो दं बेखौ मसलपुरनि रायजो राजाया जानजि खाजोबनानै दं आरोखि।